जोंहा खानजि हुनो साबोन गैया ओंखायनो हांगारखौ लांनाय। हेल' एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। मानो होनोब्ला आं भिडिअ होथाराखैमोन ना, बेनिफ्राय मोनफा मोननै आंनाव भिडिअ खालामनाय दङमोन, आं बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै होबाय आरोना। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबाथाय नायलांबाय थादो। अब yang sering sini. अरे कहना क्या चाहते हो? Ini cuma 50 ringgit. Ini salah. Người giàu đang rèn được rừng ra. Mati 50 ringgit. Salah. Ini siapa? Saya kasih. Kamu ini siapa? Saya kasih sana. Ini ada hak. Oh, ya. Ini sama sini. Ini kan? Tak apa. Kita kan kenal ni. Kita kita lah. Lalu beri cara ke tu. Berali. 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 Oh, dia apa? Dia kata. Siapa dia siapa? Sana. Kita buka website atau tempat jahil, tahu siapa? नहीं Bukulai ni. Itu gerak langsung dia. Itu geraknya? Langsung. Pasang. Nah, ya ke sana. Nah. Ini masih kurang ini. Besok ke lesap apa? Pulang ke lesap. Nah. Masih ada di situ. Hello. भिडिअखौ मेम'रिनि थाखाय होदों आरोना, जाहाथे उनाव गिदिर जानानै नायफिननो हायो बिसोरो ना उन्दै समाव माबोरैमोन बेनिखायनो होनाय जाबाय। गेलेगासिनोमोन khamani जा गेलेबाय हायावनो हायो सन्थान बालायलांबाय। बिमादैयाबो Oi. Si जाजोब्बाय सेस अखा हासिगोन। नै अखा हायां जादोंमोन आरोना, ओमफ्राय अखायाबो हायासै हानायालाय। अखाया हाथारसिगोन, सान्दुं बेसेसे दुंदो, थेवब्लाबो अखा थाइफ्रिहांबाय। जोङो दा हांगार लांनो फैदो हांगार। जोंहा खानसिखौ जोंहा खानजि हुनो साबोन गैया ओंखायनो हांगारखौ लांनाय। बेनिखायनो हांगारखौनो इखो फ्रियावनो मोननायखाय दुब्लियाव फ्रियावनो मोननायखाय लांसिगोन आरो। खानसिया गुफुर जायो नै इदो होबाथाय बेसर माबा नयो मा होननाय बेसर माबा सावनायलै आं बुजि मोनला। सान्दुंबो दुंहांदो खिन्थु अखायाबो हाहां जादो। बैयाव मानसि सावग्रा खालामसिगोन जोंनिया, बेनिखायनो बैहाय न' खालामगासिनो बैनि मानसिफोरा। जानि खाथिसो जाबाय एसे। बुहुद मानसि खावबाथाय फैनो हानाय नंला, दुब्लिथिं गिजोबसिगोन आरो।
गियो आङो फ्रियावनो मोननाय खानसे होनो जोंहा साबोन बायनो हायाना सानफ्रोमबो फैसा गैया ओंखायनो जोंहा नै फ्रियावनो मोननाय दुब्लियाव बेसरनि खानसिफोरा साफा जायोनो हुबाथाय गोदान गोदान जायोनो बेनिखायनो लांनाय जोंहा सुवालासिनो बिसिनाव गाखोदो नै फरायग्रा मानसिया मा नायदावबाय थाखो नै जोंनियाव दहाय अखा हायां हायां जादोंमोन ना सानाव ओमफ्राय दा आरो मोनाबायबो अखायाबो हाबाय आरोना सानाव हायासै मोनायावसो हाबाय आरो खोरोमसोदो बिराद खोरोमदों अखा हादों थेवबो अन्थाइ फैयाखै आरोना ओमफ्राय बेलेगथिं जा अखाबो हादों अन्थाइबो फैदों आरोना ओमफ्राय जोंनिथिं खोरोमदों बार बारदों बिदिनो ओमफ्राय मोफ्लामदों थेवब्लाबो अन्थाइ फैयाखै आरोना ओमफ्राय नै बे फरायबाय दंमोन आरोना ओमफ्राय आं बेखौनो भिडिअ लाबाय ओरैनो ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आङो भिडिअ'बो गैला भिडिअ'आ जाखिनि भिडिअ दंमोन आं बेखौनो होबाय आरोना आं बिदि एगजाम थाबाय थानानै आङो ब्लग खालामनो मोनाखै जेनेबा जेबो खालामनो मोनाखै नालाय बेफोरखौनो आं बेखौनो भिडिअ'खौ होबाय एन ना दे फरायदो दे Chị chẳng, ôi, đi thui cả.